नोंथांमोना नैबेखौ नायनानै लाग्रोदो एन्जेलि बिटिवाइनो नैबे नामाहाय जों बोहाबना नायनोसै आं मानसिखौहाय दाउ बयलार 20 थाखानि बायग्रा बिसोरनोमोन दा थ' बे मानसिखौ नायनानै लाग्रोदो नोंथांमोना फट'खौ चेक खालामग्रोनो आं एसे मानसियाहाय नैबेनि आरोना स' जों दा बिनि सायाव एसे सावरायगोन आरोना रायजोफोर नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय नैबे मानसिनि प्रफाइलखौ नायनानै लादो नोंस्रा महरखौ आं जे बुंथ'ला दा एसे बुंसां ANJWLI BTY नो अन्जलि BTY आरोखि ना बिनि नामाहाय थ' आं बिनि बागै बुंगोन आरो रायजोफोर मोजां खोनासंनानै लाबानो जाबाय थ' नोंथांमोना मानसिनि महरखौथ' एसे नुखाबाय माबायदि मानसियाहाय एन्जेलि BTY नो बे आंखौ जावनो फैग्रा आरोखि ना रायजोफोर आंखौ जावनो फैदों बे आंखौ माबा बुंदों साइज गैया बाइस गैया माबा ना गोरान जाग्रानो माबा जाग्रानो आं जाला गि दाजा आं ना गोरान जायो ना नाफाम जायो ना नालिखौ जायो नोंनो मा नांगौ आं जायो जायाखौ नोंलाय सोरब्रा आंखौ बेबायदि बुंग्रा अन्जलि BTY मुगै सुगै साइज गैया बाइस गैया गान्दा गागे खुगा लानानै बुग्लेब ग्लेब अरमांमां बुगालिलि मा साइज दं गावलाय मा साइज दं जेबो साइजानो गैया माथो साइज गैया बाइस गैया आइखोन मानसिखौ नाय साइड एंगेलजों नाय दाम्फार गारिनि हेडलाइट फिउस थांनायाबो नाङा मानसिया आरो ओरै साहाजों नायलाय नों साहाजों नाय साहाजों अरजों खामफ्रामनायबो नाङा मिथिबाय रायजोफोर अरजों खामफ्रामनाय नुखागोन आरोखि ना बे मानसिखौहाय एकदम नायजा गुइखाया गान्दा गागे खुगा लाना बे आंखौ जावनो फैदों साइज गैया बाइस गैया आंलाय माला आं हिनजाव बुंनानै लाखो बहा नुवा नोंलाय गोबोरखि साइज खिब्रमायाव उग्रालायनो खियाव उग्रासो बे मानसिया खियाव उग्रा आरोना रायजोफोर मोजां होनो गोसोआलै आं बाराखौबा बाजारसो लोगो मोनलाबायोमोन आं बे मानसिखौ दाउ बयलार 20 थाखानि बायग्रा मानसि बियो मेरला लोगो मोनबाय बे मानसिखौ बाजारावहाय दिनै आंखौसो उल्था जावलायलायबावदों बे आंलाय ने हेन्डसाम जाहैदों है हेन्डसामखाना आंलाय हेन्डसाम मानो हेन्डसाम नङा जाखो आंलाय हेन्डसामखायथ' हिर'इन सिख्ला मोनदोंब्रा आङो आरो मा बुङो नोंलाय आंखौलाय गान्दा गागे खुगा लानानै बुग्लेबलेब साइज गैया बाइस गैया अरमांमां दाबेरबेरनो जानानै बुग्रा फिसा खामानिखौ जाग्रा जासोमनानै थाग्रा एखे बिदि नुयो मानसिखौ नायलाय नों एकदमबारे आंखौनो बिदि जावफेरामोन दा दिनै गाज्रि जावबाय आं मानसिखौ होनखाबाय आं बिदि नुनानै जोंबाय आरोना रायजोफोर बिदि जावफेरामोन आं खिन्थु दिनै नुनानै जोंबाय आं मा साइज दं बेलाय दाब्लाब्लानो आइखोमबो एकदम गरिला सिम्पान्जि खुसेंग्रा साइज खासेव खलथा साइज जेरै दं बिदिनो एक फेनबो गैया अन्जलि BTY नि नामा है अन्जलि लानो समाया बेखौ नोंनि नामखौ नों नामखौ हा सावथाल खेना लादों सावथाल खेना लाबा साबसिन समायगोन नों नामखौ मायरोबो नोंगौ नों सावथाल खेना लाबोयो मिथिबाय सावथाल खेना होनबा बिराद समायगोन एकदमबारे बादामालि बेगें जाग्रा नुखायोलै सथिबा आं लाजिनानै थैलासै नायलाय आइखोन बुदलाजोबनाय मा साइज दं बेलाय गोबोरखि साइज एकदमबारे गोबोरखिनि एम्फौ जाग्रा हराव गुमा साबलाबायनानै जाग्रा एकदमबारे थाम्फै साबथिंलाबायनानै जाग्रासो नुयो आइखोनबो गिला राननाय गिहि राननाय गेस गैयै सयाबिन जारलानानै बुनाय बेनोलायनो गोथाव बेदर जाग्रा मोनसेबो नङा बेनि खोथाया बहा बेदर बायनानै जानो हानांगौ बेलाय गैया जेबो गैया बे बेदर बायनानै जानो हाया जेबो जानो हाया सयाबिन जानानै बुनाय नुखायो मानसिखौनो नायबानो सिनायखायोना सयाबिन जानानै बुनाय माबायदि मानसिखौनो थोल्लौ नुखायो लेवार बायदि बेलाव बायदि नोंगौ लेवार गान्दा बायदिसो आइखोन मानसिया थोल्लौ एकदमबारे बेलावफ्रा जेरै थनथ्रनानै थाया होनबा बिदिसो नुयो मानसिखौनो थोल्लौ एकदमबारे थनथ्रनानै थाग्रा ओरैबो माबा लावजोबगोन माइरिबो आरो मा होनदों बे बेटारिखौ सावजानो ना मा होनदों बेटारि बख'नो नों आंनिखौ दम दं नों आंनि बेटारिखौ बख'नो नोंनिखौनो आलायगोन आं ओरै आलायनानै माला गानगोन आं मिथिबाय माला गानगोन आं मिथिबाय दा आंनि बेटारि बख'ग्रा बे साथाजों ओरै थुफ्लंना होनानै एकदमबारे ओरै माबानो माला गानहोगोन आं मिथिबाय सैमानो माला गानहोगोन आं आंखौ जावनो फैदों बे